गामिनि रुंसारि बुधबार बर'नि जितुनाखि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिनि फिसाला साथाम सानसुमा बर', निजोम बर', मिजिं बर' बिथांमोननि नाजानायजों जाहाथे बिफानि रुंसारि बुधबार बर'नि मुङा जोबोद मोजाङै गोसारनानै थायो। बे असिलायै आरोबाव बे जोलुर बादायनायनि गेजेरजों जाहाथे ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनहा रां रुफा गरनैसो खामायनायजों लोगोसे आरोबाव बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि देहाफोरखौ एक्सारसाइज खालामनाय बायदि जागोन। अब्ला बिसोरनि देहाया थागद जागोन, आरोबाव बेमार आजार जानायनिफ्राय रैखाथि मोनगोन। बेजों लोगोसे आरोबाव जिखिनि बेवहाय जोलुर बादायनायाव गासै 20टा टीमा हानजाया बाहागो लाफैदों। बे बाहागो लाफैनायनि गेजेरजों रोंगौथियाबो बारायगोन। बे रोंगौथि बारायनायनि गेजेरजोंनो आरोबाव गेदेर खेलानि बाहागोफोरखौबो आरोबाव लाहैनो बे हानजाफोरनि गेजेराव थुलुंगाखांनाय मोनगोन। आरोबाव बेखिनि हानजा गेलेनायनि बेलायावबो सोरबाया गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायार जानानै गावनि न'खर दैदेननायनि किन्चितब्लाबो एसेब्लाबो बिसोरो रां खामायनायनि सुजुग सुबिदाखौ मोनगोन। आरोबाव बेवहाय नायगिरि गामियारि बिथांमोनहाबो सोरनिबा गोसोआव दानिफ्रायनो उन्दै इयं जेनेरेसननि नोजोरा जोबोद थुलुंगाखांनायजों लोगोसे गावबो बे खेलाखौ नायनानै सोरनिबा मोजां हानजाफोरनि गेलेगिरिनि बिथांनि नुथायखौ नुनानै गोसोआव जोबोद थुलुंगानाय साहस जानायजों इयुनाव गावबो जेन गावखौ राफोद गेलेगिरि खालामनो थाखाय बिथाङाबो साहस खालामनानै बे सुजुग सुबिदाखौ मोननो हागोन। आरोबाव नै दिनै बे खेला होनायनि गेजेरजों बिथां रुंसारि जानाय बिथांमोननि न'खराबो गावनि बिफानि मुङादि जोरसुमा बे जानानै थांगोन। जिहेतु बेवहाय ट्रफि उइनार बिथांमोननि थाखाय गंसे ट्रफि, लोगोसे 20,000 रां बान्था, आरोबाव रानार्स आपआवबो गंसे ट्रफिजों लोगोसे 15,000 रां। आरोबाव बे 20टा हानजाफोरनि गेजेराव जाय जोलुर बादायारि बिथांमोननि गेजेराव साबसिन गेलेनाय दिन्थिनो हागोन बिथाङाबो गंसे ट्रफि मोनलांगोन। नैबे ट्रफि मोनलांनायाव दासो सोलिबाय थानाय खेला जोबोद मोजाङै थुलुंगाखांनाय, जोबोद साहसिखौ बिथांमोना मोनलांनो हागोन। दा आङो नैबे जोंनि बिथां बुधबार बर'नि जि ट्रफि बादायलायनाय जोलुर बादायलायनाय, बेवहाय आङो बानजा आफादनि मासिगिरि जानानै नैबे फंनैसो बिबुंथिखौ प्रसार महरै फोसावनाय महरै बिथांमोननो बिबुंथि होनायखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।